हेल' लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरबाय। लोगोफोर आं दा नै रुमाव जनानै दं आरो बुरैया अननानै साहा कापसे फुदुंना होनायमोन आरो लोंखांनानै आं दा नै बिसनायावसो जनानै दंलै लोगोफोर। दा जों बेयाव फैनाया हप्ता मोनसेसो जादों, बारा गोबाव जायाखै। आरो दा बुरैया मैगं ओंखाम संबाय थादों मोनाबिलिनि। दा 8 बाजिबाय लोगोफोर। बुरैया मा संदों नायनोसै। मा संदों जान? सबाय मैगं, बांगाल मुन्दा, बिबार। गोथाव मोदोमदों माथोलै जान। नै लोगोफोर आंनि हिन्जावआ एकदम गोथाव संदों। गोथाव जागोन ना जाया मिन्थिया दा। न'आव संनाय बायदि बिमाफोरा संना जाहोनाय बायदिलाय माहा जानो, थेवबो ट्राइ खालामदो। थेवबो इमान गोजानावहा फैनानै दा जोङो खारै मैगं संनानै जानायाबोथ' गिदिर खौरां नङाना गाइस। दिनै आं माने मा होनना बुङो दालिखौलाय बेसेबां जाबाय थानो, जेबाबो गावनि सबाय ओंख्रि अनला खारै जानो लुबैयोना। बेनिखाय सबायजों नाजों आरो बांगाल मुन्दा बिबार बुङो ना, सजनाबो बुङो दा, सजनाबो बुङो, बांगाल मुन्दा बिबार संदो। मादि जायो बांगाल मुन्दा बिबारजों माने दिनै आं फसायनो फार्स्ट टाइम बांगाल मुन्दा बिबारखौ जादों। माने बिलाइखौथ' जाबाय दे, बिबारसो बिबारजों संदों। बेनिफ्राय नै नाबो लाना फैदो, जानानै ना लाना फैदो। दाखालि थांनायमोन मोनबोआसै, दिनै लाबोलायबाय आरो। दाखालि मोनबोयैनिबो भिडिअ होना होनदों जों खालिहा। थाबाय थांबाय, जों थानायनिफ्राय 1 किल'मिटार जायोना जान, 1 किल'मिटार एसे बारा जायो थांनायमोन। आरो मा संगोन जान? बे माबाखौ सङा होमबा मैखुन नङालै, थालिरनि मिज'रामनि हाजोनि देसि थालिरनि मैखुन बियो दिनै बायना लाना फैदो। बहुत दाम बेयावहा मैगं थाइगंफोरा, थेवबो थांना थानो कारने ओंखाम मैगंथ' जानांगोन। ओंखाम आन्था जाबा जाया, मैगंबो नांगोन। ओंखाय दिनै जानो कारने लाना फैदो बेखौहा। गायनाय नङा, लकेल। आरो बे हाजोनि माबानि थालिर बिफांनि बिबार। थालिर बिबार कपिनिफ्राय लाना फैदो। कपि बे सम लागोन दा, मोनसे बख'लायनोसै आरो मा मदद खालामनांगौ, माखौ मदद खालामनांगौ? बेखौनो मदद खालामदों आं। दे होमबा नों नाखौ बैयाव दा आदाखौ फैगोन, दा आदा कमल फैगोन। दा आदा कमला दा डिउटियावनो दं, डिउटि जोबबा माने फैगोन। आंबो दा बारा गोबाव जायाखै, आंबो दा 8टा बाजियावसो सफैदों। 10 मिनिट मा एसे बारा जादों ना साहा लोंखांनानै। साहा लोंबाय, लोंखांनानै फ्रेश जानानै ओमफ्राय आं सानबाय नै ब्लगखौनो बनायलायनोसै दिनै जाना मैगं संनायनि होननानै। दिनै फैदों, र' बनायनोसै, नायलांबाय था नोंथांमोना। आरो जोबजासिम जों खिथिगोन ना जा, आरो जाना मा संगोन माने जोबजासिम खिथिसिगोन। आरो आदा कमला फैगोन। दे होमबा दा आं मैगंखौ बासिना लानोसै लोगोफोर। दे आंनो मदद खालामना होदो। अके बाबा। बे माइ गोजा जारे नुदों, बेनिफ्राय किसुमाना गुफुर जायो। गोजा दां न' बियो? बिदि नङालै, गुबुनबो जायो, थेवबाबो मोजाङानो। बेनिफ्राय बेनि बासिनाय सिस्टेमआव दान्थि मोनसे थायो, बे गोरा जायो। दा बेखौ लोगोफोर, दा हिन्जावआ बुंदों दा बेखौ संफेराखै, दा बेनिखायनो सानैजों लोगो जानानै संनोसै आरो एथला एसे खालामनानै। बेनिफ्राय बेयाव गोरलै थायो सिङाव लोगोफोर, बे गोरलैखौ दा ओमफ्राय हागोन आं। बिदिनो बे गोरलैनियावहा बेखौबो बोखाराबाबो जायो, गेजेरनिखौ। गोखा जागोन नामा बियो? गोखा जाया जान, बेखौ हाना लाबा माने एसे नाग्लि सुनांगौ दै, नाग्लि सुनांगौ एसे। बेनि सुबा माने मोजाङै ओंखारलाङो। नै बिदि थायो, बिदि सेनि बायदि। नाखौ फ्राय खालामना लानोसै आङो। थावा दुंबाय आंनिया, नाखौ फ्राय खालामना लानोसै एबारि। सबाय खारै, असना आरो बांगाल मुन्दा बिबार। आलासि हमारे प्यारे से भैया। नै आखासेया देगासिनो। आं बाथोन देदो, बाथोन गोथां दुन्दिया
गिलासावनो देदो हेरो मोखांखौ माय नायनि गुड मोजां थिगानो ओमफ्राय बेखौहा बे मा मैगं बेयो रङालावनि बिजौ 50 थाखा बिबो बेयाव सब 50 आनोसो दाम गोसा होनानै बायना जानायनि टेस्टियाबो बेलेग जायोना ओंखायनो जोंनि बिथिं 10 थाखा हैबाबो बेयाव 50 थाखा मोनबाबो थिगानो मैगङा गोथाव जादोना ना थावा जादोना नोंथांमोना नायनानै खिथाहरब्लानो जाबाय आरो जोंहाबो आलासिया मोनफैबाय बारा टेस्टि मैगंखौ आं संनो रोङा बारो थेवबो सोलोंबाय थादों आरो दा बिदिब्ला नैनि ब्लगखौ एसेयावनो दोननोसै